सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बैथि बोसोरनि डिसेम्बर दाननि 3, 4 आरो 5 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों ढेकियाजुलि बाथासिफुरनि मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय थियारि खालामदों। बे हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 10 रिंगायाव मावखुलि बेखेवनाय जायो आरो 10:30 सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै गाहाय जागायनाय खुन्थियाखौ गायसनो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अमृत मासि दैमारिया लोगोसे फिरफिलाखौ बिरहोयो लेङाइ आफादगिरि बिनन्द बसुमतारिया। जों सनाथि मायथाइ फोरबो जा जोंफोर खुंनो लादों दिनै जोंफोर लाइखुन्था गायसनबाय आरो दिनैनिफ्राय बे सनाथि मायथाइ फोरबोनि थाखाय बानजाय आफादा गोबां गोसो गुदुंहै खामानिखौ मावबोबाय थादों आरो आरोबाव गोसो गुदुंहै मावबाय थागोन होननानै जोंफोर खावलायदों आरो बिथांमोनाबो गोसो दङ। बेयावहा बे आफादाव जोंफोर बर'ल' नङा गोबां जोंफोर माहारिफोरखौ जोंफोर लिंगोन गासै माहारिजों लोगोसे जोंफोर बे सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै जोंफोर खुंनो लागोन आरो बेयाव गोबां जोंफोर मेलेमजिबि गुन गोनां मानसिफोरखौ आलासि महरै लिंगोन आरो बेवहाय जोंफोर सानथामनि हाबाफारि आरो बेयाव जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम जोंफोर बयनिबो जोंफोर मददखौ जोंफोर लुबैदों। बेनिखायनो आरो गासिबो मोनगोन बेखौ जोंफोर मिजिं लाखिनानै बे आफादखौ खुंनो जोंफोर लादों। सनितपुर जिल्ला बर' साहित्य सभाया एबा बर' थुनलाइ आफादा सनाथि मायथाइ फोरबो मोनफैबाय माने 50 बोसोर बारग'लांबाय। बे 50 बोसोराव जोंनि बे सनितपुर जिल्लायाव बर' थुनलाइया गोसारबाय होननानै बुंजायो। जौगाबायबो एसे एनैब्लाबो खिन्थु जेसेबां जौगानांगौमोन बेसेबां जौगानो हायाखै। गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ बेवहाय दंबावो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय रेगा थालांगोन। बेयाव जोंहा बिसम्बि गांसे दिहुननाय जागोन आरो बेजों लोगोसे सनितपुर जिल्लानि बे थांनाय 50 बोसोरनि जारिमिननि सोमोन्दैबो बेवहाय लिरथाय ओंखारगोन। बिजाब महरैबो सेबखांजानो हागौ नाजागासिनो दङ आरो लोगोसेनो जोंहा सनितपुरि मुंनि गांसे लाइसि दंखायो। बे गोजोर लाइसि बेखौ बोसोरफ्रोमबो दिहुनो आरो बे लाइसिखौ स्पेसियेल इस्यु हिसाबै जर'खा बिसान हिसाबै देग्लाय बेखौ दिहुननाय जागोन। बेबायदिनो जोंहा आरो लोगोसेनो बेयाव जोंहा खाम्फा गायसननाय जागोन बर' थुनलाइ आफादनि खाम्फाखौ बेबो गोजोर हिसाबैनो थालांगोन। थिग बेबायदिनो जोंनि रायजोफोरनि मावनाय दांनाय गासिबो सिगांनि जायफोर थुनलाइगिरिफ्रा लिरनायनि बिजाबफ्राबो बेवहाय ओंखारगोन। बेक्तिगत लिरगिरिफोर जाय गावारि हिसाबै लिरगासिनो दङ बिथांमोना गावारि बायदियैबो बिजाब दिहुनगोन। गांब्रै गांबासो ओंखारगोन होननानै दासिम खौरां मोननाय जादों आरो बेबो जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ समायहोगोन आरो जोंनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि खुंनायनि रेगा हिसाबै थालांगोन। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।